जों 1200 खायनाय गायसे रुमाव 4-5 जना के तंलायो इनो बरक उबां थांगा 20-25 जना हायखा माहायके खायनाय जों आरो तंलायसिबोसि जों खस्थ' खायलाय तंलाय लुमु लुसान तमा जरा 1500 बाक्सा किचे रांनि बागै निजेनि दखाना हामिया सित्रा खुनोके बबे रां रजन हिमाबाय दफानाय किन्तु सामतो ओमहाय दफा ओमहाय नंग्रासो खाथिगोन के बाहाय को दफा यगनाय दफानि बागै गुबैबो खाबाय खरसा कनै सबा खायनायनो 15 दरब हामियाखै नष्ट करके नन बागै सब बक्स नाय उलो सब खायनाय हिनो बुखा लग हिमा बसो लगै मानाय बायसे लिमिट दंनायसि आम बागैनो प्लिज ननो कबको दफानि अगेन छ नक्ता खायदि ठीक আছে दालाल लिखायनाय उनाव फैनाय जाला जायसि किन्तु दफानि फाइट खेमे जागा 15 जदि ओमायके साकांगाके दलायके तायखने कोचिन स्पार्टने खरस फाइतो आइ छ हस्पिटल प्लाने खुनुक तो लाइके आइ दानो रांग हाइदा साइफर फदल तंनि गद साइर ह वाके सानायनो आं सोंना मसमो नोंनि निनो फानि संबद फालि दानो रांग ह ओ दिल्ली पैदल यात्रा व जों बन बिपरना किरेवै जों बसो कस्ट वातै पातै मा जगे सिनि गरम मोनन देबि मय संग लगलाय तंग एको नाय देन याको थांबैबार ओइ माने आम द 5 स्टार खौ थुमाने एको नाय दि नि मखां रक नाय नाय दियानि मखां र नि को याक रक नाय दि को तामके स्किन रक ताम थांबाय का 5 स्टार खौ तर तंनाय नि मखां द चिनि ना फाटा रां र खरै जन 5 स्टार त साला एक्सएम सर 5 स्टार होटल को मा दं सालसो आइबानि अरे 5 स्टार होटल जोंगागि वाइसा आं तंनि फैजा बिनि फेसिलिटी बुक्तै होटल फेसिलिटी बुक्तै तला क्लाइ थुइ तंमानि जागा नखगे सेमाबले म 1 स्टार इगोस करिबले स्टैंडर्ड करिबले मो एको तलानि बे 6 1200 बाइसे 4 जना थुलाय कैसे रुम 4 5 जन 4 जन 5 जन केसेबला थुलाय दं उरबो तैसि लोमजा तिनि सरि चाया लोमजा बाइक आमते के साराखबा काइसे ताइ मासा मांगने कांग्रे का भाई दंजा आबो नमे सा साय गसो आमते के सामानि आबो चैनल के पता ना दी हम बाग परसेंट से मो उनते बाग परसेंट न खायाबन चले तिबाराय जो बिबान बखलायना बागै आसे कष्ट खलाय दिल्ली आज पॉइंट कुनु राजनीतिक दल बिनि मोबाइल नम्बर आरो कालेक्शन खाय आज पॉइंट कुनु राजनीतिक दल আগরতলা হইতে দিল্লি পর্যন্ত হিনানি সাহস করিব উমসুকাই ডেভিড মোরা সিং বনিজি সব রিস্ক গসুই বুসে ওয়েস্ট বেঙ্গল গাছে রিস্ক কলাই পারঙি পুরো उत्तर प्रदेश पारना नाइ हताबो एम्बुस आसो गुली खैजना नका अनेक किछु खजे तो आसो कष्ट के आ जगह एम्बुस खैजना जगह नर जरित त नर आबो से खाली बगम से नर बद जरित त माडर खिने नाइमा जगह नर जरित त सादी के नग फैनाय सुं फैनाय से नमु जरित त बुथारा नाइमा जगह समा आपदे दाम बगे रै दं आम बगे बरक तंग नाइ से तो डेंजरस लसिनि बिसिं सिनि बरक न लेडाउन खायै जाति फियक सामान लामो कासु नाइ र नम्बर ना साव सामने को बेन खाय दं हमो ह सारति पम बरो नु केदा चैनल नु तमला टाइम तो तम आप नगद थांगै पालमास मारौ नाइ पूरा टाइम तो तम आपके त्रि तम तिनि बरो न जे स्टार्ट खाया बरो सौया ह मासे मानिया कुन जगह किनान जगह करे कुन जगह तुकुना जगह करे चानान जगह करे सा बाइसिनि बिस्कुट बाइसि पुरो साबुन हिमानि दङ आपसिके कष्ट के फाइ तम जगह नों उमता बत्ति ब्रासर तसे तसनस खाने एकटा आराम खाइदों होला बिल चैनल ताराय दिकेबो हम दुई चैनल न फलुया मानमानि जाव हामबाय तो लाइक गणेश हॉस्पिटल के ब्लाड टेस्ट रखना खेलि छौ म जों जे थमानि कैसे रूम 4-5 जना के मनो 5 स्टार होटल जों सरिते हॉस्पिटल से लाइजा आ जगह 5 स्टार होटल नि खरसा तिब्रासा न्यूज चैनल फेसबुक पेज बस खामानि संगा से कष्ट फाइ तम जा पन्त बनि को बैरांनि बागै आमनो किछ सार साथि